खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दायो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार निउस आपडेटखौ होनो आवगायनाय जालायबाय। निउस आपडेटखौ नोंथांमोना हयतोबा गोबां गुबुन गुबुन समाजारि बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनखाबाय जानो हागौ एबा मिन्थिबायबो जानो हागौ। अब्लाबो नोंथांमोननि गेजेराव बे निउसखौ फोरमायथिनानै होनो आवगायनाय जाबाय। निउसआ जाहैबाय जोबोद दुखुनि बाथ्रा, दुखुनांथाव, लोगोसे लाजिनांथाव आरो लोगोसे बोराबथाव। बाथ्राया जाहैबाय मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै फुंनि 3:30 समाव सासे बर' सुबुंखौ हाग्रा बिफानारि सुबुंफोरा गावथारदों होननानै खोनानो मोन्दों। थारैनो जाथाया जादों क'क्राझार जिल्लानि झारबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय झारबारि गियानिपुर होननाय गामिनि सासे सुबुं, जाय सुबुङा आथिखालाव 45 बोसोर बैसोनिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मुङा हिमन्त नार्जारि। सुबुंहा सानै फिसाजोफोरबो दङमोन, बेनि अनगायै बिसि। आथिखालाव बिथांखौ हाग्रा बिफाना गुलि गावनानै बुथारबाय होननानै बुंनाय जादों एबा जिउ फोजोबबाय होननानै बुंनाय जादों। थारैनो जाथाया साननो गोनां। लोगोसे गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां रायजो राजाफ्रा आथिखालाव जायगायाव बेबायदि दुंहाव थासारिया सोलिनानै दङ। जोङो भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों। लोगोसे रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला, अजद होनाय बायदिब्ला थारैनो बिथांखौ एबा हाग्रा बिफानानो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि बायदि सुबुंफोरखौ हाग्रायाव हाबनो होयो, रां लानानै एबा थाखा घुस लानानै हाग्रायाव हाबनो होयो। लोगोसे हाग्रानिफ्राय बिफांफोरखौ बिसोरनो फानहरो। लोगोसे अफिसनिफ्रायबो बिसोरनो वाल बारहोनानै बिफांफोरखौ फानहरो, साइकेल हमनायफोरखौ फानखोमायो, गुबुन गुबुन अजदफोरखौ होनाय जादों। थारैनो थोंजोङै बुंनो थाङोब्ला हाग्रा बिफाननियानो रां लानानै हाग्रायाव हाबनो होयो। नाथायबा जाथाया जादों दिनैहाय। लोगोसे सोरबा सोरबाया बुंथिनो लानाय बायदिब्ला दंफां खावनायनि थाखाय हाग्रा बिफानजों गावथारजादों, उमुक जादों, तुमुक जादों। नाथाय मिथिनो मोननाय बायदिब्ला जाय गावथार जाग्रा हिमन्त नार्जारि, बिथांनि बिसिया फोरमायथिनाय बायदिब्ला गावथारग्रायाबो निस्सय बर'सोमोन। सोरबा मालदां होननानै बुंथिदों। मालदांनि फिसाज्ला जाहैबाय गावथारग्राया। लोगोसे जाय मालदां एबा गावथारग्रानि बिफा, बेबो हाग्रायावनो बेबायदिनो बायदिसिना दाउ अमा गावथारखायोमोन जाहैबाय। जाथायखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों। दिनैहाय आरो बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावबो हयतोबा गोबां बेबायदिनो बर' सुबुंफोरा नंखाय दायाव बा बायदिसिना दाय फान्दायनानै गोबां गावथार जानायखौ नुनो मोनबाय थादों, बा फेक एनकाउन्टार खालामनानै गावथारदों। बायदिसिना आथिखालाव समाजारि बिजोंफोराव जोबोद गोसारनानै दं। नंगौ, थारैनो बुंनो थाङोब्ला, साननो थाङोब्ला जामारदों नामा होननानै जोङो साननानै लानो हायो। मानोना मिन्थिनायाव बा समाजारि बिजोंफ्राव बेबायदि जाथायफोरखौ नुवाखै। थारैनो सुबुंखौ गावथारदों। गावथारखांनायनि उनाव गोबां रायजो राजाफोरा बेबायदिनो आफादफोरा बेबायदिनो थार बिजिरनाय नागिरनानै केस होदों, माबा होदों। नाथायबा केसनि मोनसेबो एन्डिं एबा केसआ माबायदि जाखो जादिया एबा केसनि फाइनाल डिक्लारेसनखौ हयथ' गोबाङानो दासिमबो नुनो मोनाखै। गोबां गोबावनि हयथ'बा बेबायदिनो जाथायफोरा दङ, जाय जाथायफोरनि दासिमबो बेबायदि फाइनाल डिक्लारेसन मोननो हायाखै, जायखौ लानानै दायो सुबुंफोरा गोबां गोब्राब थासारिजों भुगिनांनानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। थारैनो जाथाया जोबोद दुखुनांथाव। दायो बाथ्राया साननो गोनाङा बेसो, गुलि गावनायाल'नो जोबथा बिजिरनायमोन नामा जोङो साननो हायो, एबा गुलि गावनानै बुथारनायाल' जोबथा बिजिरनायमोन नामा। थारैनो हमनानै लादो, जेनेबा हाग्रायाव दंफांखौनो दाननानै लायमारदों, जेनेबा हमनानै लादो। नाथाय हाग्रायाव दंफां लायनायाव गुलि गावनानै बुथारनायाल'नो जोबथा बिजिरनायमोन नामा बिसिनि एबा बिथांमोननि। साननो गोनां। बेखौथ' हमनानै माबा मोनसे साजा होनो हायोमोन, बा आयेना जेरै साजा होयो बेबायदि होनो हागौमोन। नाथाय थोंजोङै गुलि गावनानै सोरबा सासे सुबुंखौ बुथारनाया बियो सुबुंथिनि बेरेखा खामानि मावनाय जायाखैना। बेफोरो जोबोर साननो गोनां। अब्ला जों बयबो नुखाबाय, मिथिखाबाय, बेबायदिनो गोबां गाज्रि थासारिफ्रा आथिखालाव सोलिनानै दं होनब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। जोबोद दुखुनि बाथ्रा।
साननो गोनां दायो सरकारा मा बिजिरगोन बेखौसो जों मिथिसिगोन प्रशासना मा बिजिरगोन बेखौसो जोङो मिथिसिगोन बिथां सानै उन्दै उन्दै हिनजावसा गथ'फोरनि लाइफआ मा जागोन बेसो साननो गोनां बाथ्रा स' नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो आलाफ्रा गिना खारो दिनै खोनाबाय गारियाव मानसि मानसिफोराव दानो गारियाव मानसिफोराव गारियाव मानसिफोराव आलाफ्रा गिना खारो दिनै